So, hello guys, खुलुमबाय बेखौबो आंनि मुङा जाबाय प्रिटिसन गयारि आरो आं दिनै मोनसे रिएक्शन भिडिअ खालामबावनो नागिरदों। बे भिडिअआ मैया हराव ओंखारदोंमोन, नाथाय आङो हराव रिएक्शन खालामासै। दा ओमफ्राय सिखारनानै खालामनो थाखाय आङो रेडि जादों। बेनिफ्राय आङो मोनायाव नायासै, बेखौ रिएक्शन खालामनो थाखाय दोनदों। दा आङो नायनोसै आरो नायनो लुगैदों माबायदि। आरो सानजा आङो इउटुब चेनेलनि इनिफ्राय दङ इयाव जेनिफार आरो सिमां एक्टरा। उनाव सार दंबावो, नायनांगोन र'। बुंदोना भिडिअनि मुङा जाबाय बुंदोना। निजोम मोनाबिलि समाव दिनैबो नोंनि राव रिंखांफैयो। नोंनो जिउआव सोरां होदोंमोन, नोंनो दिन्थिदोंमोन थांना थानायनि गोथार ओंथि। नाथाय आगानसेयावनो लामा आन्दायबाय, नोंखौ खोमाना लाबाय। हास्थायो आं जिउनि जोबथा हां लाजासिम नोंनि अननायनि बारा बिरग्लाबफैथों। Wow, simple tahunnya Marto, cuma. Jennifer Chung punya Jennifer. Wow, attitude. Wah, wih, cakep deh. Oh, besar deh. Aglasan. Gencan mana ya? Sini Farayo. Isi. Wah. Don tahunnya. Gimana namanya? Moza. Don nama. First time video yang kedua tuh nih. Sumbai. Oh, mana bilai kena Sasha. Beda Sasha itu sih tahunnya.
होबाय दौनाया wah होबाय खारबायबो नामा बिसोरो तारमाने सानगासिनो आगोलनि तारमाने दा इयो बुरायबाय जेनेबा ओमफ्राय इयो सिख्ला समनि बाथ्राखौ सानबाय आरो सानहरबाय दासो स्ट'रिखौ बुजिबाय आं हमनो हाबाय सिमां सायनारि जेनिफार मिउजिकआ दावहाङा होदो अरुप गयारि मेकआप स' भिडिअ जोब्बाय भिडिअखौ नायनानै जोबोद मोजां मोनदों ओमफ्राय इदि भिडिअ जेनेबा इदि हिन्जाव मानसिया दन जानाय इदि भिडिअफोर नुफेराखैमोन आंनि मथेथ' आं नुनाय मथे माने आंनि नुनाय मथेसो नुदों आं इखौ आं माने फार्स्ट नुदों आरो ओमफ्राय इदि आगोल ओंखारदोंबो जानो हागौ खिन्थु आङो दा गोदानाव इदि बारा इदि ओंखारनाय नुवाखैमोन ओमफ्राय बेनो फार्स्ट खोना ओमफ्राय मोजां मोनदों आरो भिडिअखौ ओमफ्राय मोजां जादों जेनिफारनि एक्टिंफोरा मोजां जादों दन दिन्थिनायफोरा एसे भाब होनाय एटिटिउड होनायफोरा मोजां जादों ओमफ्राय केमेरायाबो खेबनायफोरा मोजां जादों जायखिजाया भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आर सानजारां बेफोरो माने बे चेनेलाबो मोजां मोजां भिडिअ हगारबाय थाखायो आरबि प्रडाक्सन बायदिनो ओमफ्राय नायनानै जोबोद मोजां मोनबाय आरो आङो मैया हराव बेखौनो नायनानै नायामा थालायदों आङो दिनै रिएक्सन होनो थाखायनो ओमफ्राय दा नायनानै जोबोद मोजां मोनबाय अब्ला बेखिनियानोसै आरो दा जिखियानो जाया आं खावलायो बर'फोरखौबो गासैबो खौसेयैनो थाबाय था खौसेयै रायजो जा आरो खौसेयै जौगालांनायाव मदद होलां दा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै अब्ला थेंक इउ साबायखर जय बर' हारिनि